दलं बिलो जाजोब्बाय लोगोफोरनि एकदम अखाया माबायदि खालामजोबखो न'खौनो लोमहांसै नै न'आ जोंना दैया लोमजोब्बाय Hey guys, welcome to back my YouTube channel. Good morning लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बे गोदान भिडिअ बरायबाय दिनैहाय अखा बिराद हादों नङा होमबा नै आङो साथा हमलायनानैसो फैदों दाथ' अखा बारा गैया फ्रि हादों आरोना अब्लाबो माने आं बेरायथिंदों नोंथांमोनजोंहाय शेयार खालामलायनो होननानै माबायदि जादों गामिनि हालोदफ्रा गामियावहाय माबायदि दैबाना सोमजिबोदों बेफोरखौ आं खिन्थिनो होननानै नै दिनैहाय फुंजा मोखां सुखांनानै दासो जास्ट नाव सिखारनानै साहा लोंबाय हाथाय हुखांनानै ओमफ्राय दा ओरैजाय एसे फैदों आरोना सोरनावबा सारअन्थाइ गावदों मादों होननानै खोनादोंमोन नाथाय दानि खोनाबाय आं दानिसो ओमफ्रायो बेखौनो नायनो थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय अब्लाबो माने सारअन्थाइआलाय बहा गावस्लाबनो हानो माने सर्ट जादोंदां आरोना ओमफ्राय अब्लाबो गावदों होननांसिगोनहाय बर्डआ बेरफुजोबदोंनो ओमफ्राय जोंनाबो उन्दुबाय थानायावनोहाय मबाइला ओरैजाय हायाव दोनबाय थादोंमोन नालाय उन्दुना लादोंमोन ओमफ्राय मबाइलखौहाय खाथियाव लादोंमोन ओमफ्राय मबाइला खारफादों माबा मोनामजोबदों आरोना अब्लाबो ओमफ्राय मबाइला जोंब्लावजोबाखै जेबो जायाखै बेसेबा गोजान खारफादों आरो मबाइलालाय दा ओरै दैबानाखौ नायनो हागोन र' खिन्थिनि आं स' लोगोफोर नै बेनो मा होनो नैबेयावहाय बे जोंनि फिल्डमोन आरोना बेयावहाय दैयानो लोमफैजोब्बाय नै बैफोरथ' माइ गायग्रा हामोन आरोना बे फिल्ड खाथियावनो ओरैजाय नुहुरदों नै रोमै बिराद गिदिर जाबाय आरोना बिलो ओरैबायदि बबेनि दैया बबेथिं सोमजिबोनानै बबेयावहाय जमा जानानैहाय बिदि बिलो जाफैखो मिन्थिना मोनला आरो आसरितसो हरसेयावनो माबायदि घटना जायो सेस बेफोर गासिबो दै गैयिनि हनै नाहर ओमफ्राय दा आं दानिसो सारअन्थाइ गावदों होनदों जाय न'खराव बै बे नुहुरनायानो आरो सिदा आं माने बिसिनाव थांनो होननानै फैदोंमोन थांनि आरोना बिसानिसिम थांनानै फैफिनसै आं लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम लामा थाबायनायसैनिफ्राय नै दै बोहैजोब्बाय नै आं थाबायदों दा बे मेन लामा थाबायग्रा साथाखौबो लैथो सेस दैसा दैमा होननांसिगोन बिलोसो जाहैबाय आरोना बे मोनसे बिलो जाहैबाय स' गाइस आङो दा नै फैयै बिराद गोजान लामायाव मोनफैबाय ओमफ्राय बिसानि न' लांगोनासिम मोनहैसिगोन आरोना बिराद मानसि नायफैदोंमोन थेवबो आंबो नायहैनोसै आरोना एसेबांथ' गिदिर नङा सारअन्थाइआलाय बिराद गोसा गावखादोंमोन ओमफ्रायो बिस्रानावहाय बर्डआ खामजोबदों ओमफ्राय बेखौनो नायहैनि आं एसे र' जोंहानाबो मादैना मबाइला खारफालायखादोंमोन दिनै हरावहाय आंनो मिथियो नुखादोंबो आरो जों उन्दुलायखायाखै आरोना माबानानै गिनानैनो सारअन्थाइ गावबाय थानायावहाय उन्दुलायखायाखै ओमफ्राय नै दैया खाथियावनो लोमजोब्बाय नैबे लामायाथ' बायगोन हमना ला आरोना बे लामाया बायलांगोन हमना ला दा बायखागोनानो आरो बियो बेसेबा 1 घन्टासो बिदिनो अखाया एसे हाबावबाथ' बायखागोन पाक्का गब्लंखागोन इयो स' लोगोफोर दिनैहाय सोरनावहाय सारअन्थाइ गावनायाव मा जाखो बबेयाव मा जाखो नोंथांमोना मिथियोबा कमेन्टआवहाय लिरनानै हरदो लोगोसे आंनि बे चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामना हो आरो फल' खालाम आं मोननैयावबो हगारगोन माने फेसबुक पेजआवबो हगारो आङो बिनिखायनो माने आं फल'बो खालामहोखाबाय आरोना ओमफ्राय आरो साबस्क्राइबबो खालाम मोनसे भिडिअखौनो मोननैयावहाय हगारनाय जागोन आं नै दैया नैबेयावहाय बिराद गिदिर जाना दङ दैफ्रा एकदम फुख्रि बायलांजोब्बाय आरोना फुख्रियावहाय बिराद ना दङ नाया जि दावखोदो औ
ना दङ दै बेयाव लोगोफोर ना दा बोरै ना दङ दे दानि सारथारदोंमोन गाहायाव ओंखारलांबाय इयो साथेबा मोनगौमोन ओइ लाय ना आयु नै नाया oh my god ना दंथ' ना फैदों नै ना फैदों दै बिथिं बाब लोगोफोर ना दं दै गलांजोब्बाय नाया इयाव स' लोगोफोर आं दायो न' फारसे फैफिनबाय साहा लोंनानै ओमफ्राय आं बट खालामनायफोरखौ खोन्थिबाय थायासै माथो खोन्थिबाय थानो होमबा न'आव बेफोरखौलाय मिन्थिखायो बट खालामनाया माबायदि जायो थेवबो नुबा मोजां मोनगौमोनदां आरोना मानसिफ्रा अब्लाबो आं देखायनाय जायासै दै ओमफ्राय आं दायो फैफिनबाय आरोना न'आव थांफिनसै आलासि दंफैयो जोंहा आलासिखौहाय ट्रेनावहाय दोनहैनांगौ बिनिखायनो आं थाब फैफिननाय जाबाय अखायाबो अखा बिराद हागासिनो आंनाथ' मबाइला चार्ज गैखाला 15% ल'खासै कारेन्टबो फैयाखै अखा हाबाथाय कारेन्टखौहाय पुलिसफ्रा हमना लाखियो मानोबा बिराद दिगदारसो स' गाइस मा बुंबावनो जेबोथ' बुंनांगौ गैला अखा बोथोर दै बानायाथ' जाखायो जेराव मेरावनो दा जोंनियावबो जाजोब्बाय आरोना एकदम फुख्रिफोरा बायलाजोब्बाय फुख्रि बायनानै ना सा थांजोबदों बिराद गिदिर ना दं ओमफ्राय लामा सामायाव ओरै लोमसावनायफोरावनो नाफोरा खारफालाबायजोबदों आरोना आरो दिनैथ' मंगलबारबो ओमफ्राय आमथि फोरबोबो बिनिखायनो रावबो रावखौबो नुवाखै आरोना ना हमनाय आरो हमनोबो मोनखानाय नङा बे जों बाथौआरिफ्रा बे फोरबोखौ फालियो नालाय बिनिखायनो आरो मिसनारिफोराबो गावसोरनि सान्देआव गावसोरबो जेबो खामानि मावखाया बिनिखायनो जोंनाबो बिदि आरोना गावबागाव धोरोम ओमफ्राय दा आं मा बुंबावनो बेखौल' बुंनानै दोननोसै आरोना आङो आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामदो लोगोफोर आरो आंनि फेसबुक पेजखौबो फल' खालामदो आं बेखिनिखौ बुंनानै नोंथांमोननि सिगाङाव बिदाय लाथ'बाय एसेनोसै आरोना